Executive member Suhel Dabarma, alongside the principal officer of the Sports and Youth Affairs Department, officially announced the grand finale of 3-month-long Khumulung Football League during a press briefing on Friday. The much-anticipated final showdown is scheduled for February 22nd at the Dampui Jala Surania Memorial Higher Secondary School ground. The championship clash will be played between Komti Taska vs North Dragon. A short culture program will precede the match to celebrate local talent and sportsmanship. AM Suhel Dabarma highlighted the administration's commitment to supporting local athletes. Throughout the league, which consisted of 58 matches, a total of 320 players and 16 football coaches were provided with a monthly honorarium of Rs 8,000 for 3 months to ensure financial stability during the tournament. The prize amount for the champion is Rs 5 lakh. Runners-up will be awarded Rs 3 lakh rupees, 50,000 for man of the series and 50,000 for man of the match. जों दिनै कायसा बेलेगनो खादुं खाजानि बिसिंति कायसा कक्तमा जों साखलानि थाङै दङ जोंनि जत थमुंनो हामजगि दंनाय जोंनि जत लोकरंनि बागै जों साइमानो तालथाम एबा 3 months रगै कन्टिन्युअसलि TTAADC सुपर लीग चलि दङ जोंनि TTAADC बाय लवा जिजाक जोंनि बरंगनां जोंनि CM बाय तिजुलजाक ते जोंनि Bobagra by Naikolzak bini chaitumun bisingtui जों दिनै अमाय जोंनि सिख्ला जालायावनो जों जरारि मानखा आवन बागै जों बोबाग्रानो बेले बेलेखनो हामबाय बनो जों खुलुमबो ते जोंनि अनारेबल CM ना हामबाय देबो दिनै आने लगे दङ जोंनि स्पोर्ट्स एन्ड यूथ अफेयर्स बेदेगनि ब्रह्मना प्रिन्सिपल अफिसार जोंनि 3 months continuously जों 320 जना जोंनि players नो जों monthly 8,000 का honorarium देबो जों ब्रह्मना 3 months खेलाम बथंका दाय जोंनि total जोंनि football coach 16 जना जों ब्रह्मना add खालायकिया दाय जोंनि और total जोंनि football match 58 matches जोंखा दाय football players नो जों 3 months नि honorarium जों रोजाखा आबनि आगुलो जोंनि final match एबा जोंनि ताबुक जे पाइथांनि बातलेमंगक कासाइकिया गोमोटी टास्कार्स बाय जोंनि नॉर्थ नि ड्रैगन्स टीम बरक अ टीम काइनि बातलेने थाइंगके एबा जोंनि जे बातलेमानि थाइंगके जोंनि जम्पुइजलानि सुदन मेमोरियल हायर सेकेंडरी स्कूल नि आरो जोंनि ग्राउंड दङ आरो जेंजागनाय जरा हांगके दिबरनि एकता तामफ्रुन चिमी कल्चर प्रोग्राम नि जेंमानि बिसिंतै जिना फाइनल मैच जेंजागनाय गे आज फाइनल मैच ओ जिन जे कप्लाइंगनाय मानाय कप्लाइंगनाय टीम मानाय 5 lakh दाय जिनि रनर अप नि प्राइस दंनाय 3 lakh मैन ऑफ द सीरीज दंनाय 50,000 मैन ऑफ द मैच दंनाय 50,000 गे अ पांदा फाइमा जो फाइना बगै जिनि जो त हास्तेनि जिनि थमुना हामजगि दंनाय जिनि फुटबल नो हामजगि दंनाय जिनि जो त लोकरनो जों TTAD से हापांनिंगै जों नरनो खाबे लामसुगो जरा हांकाय दिबरनि एकता तामपरसिम चेंजनाय जिनि जम्पुइजलानि जिनि सुदन मेमोरियल हायर सेकेंडरी स्कूल नि जों नखलावो नरनो जतनो फाइनल बगै नरनो खाबाय लामसुगो कय तारिखो होननाय जिनि 22 तारिखनि एकता जरा दिबर हाइनाय सापिनाय सुदन मेमोरियल हायर सेकेंडरी स्कूल नि ग्राउंड चेंजनाय Reported by Surajit Rupni from Khumulung, Chini Khora.